निउस पर्टेल नायग्रा बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम आंनि सिबिनाय अननाय खुलुमनायखौ बावहरबाय। आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै नोंथांमोननि निउस पर्टेलनि गेजेरजों मोनसे रादाब जोंनि बर' माहारि बाथौ सिबियारि आरो गुबुन गुबुन धोरोमारिनि गेजेराव बे रादाबखौ दैथायहरनो होननानै सानदों। रादाबा जाहैबाय जों बाथौ सिबियारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोङो बाथौ सिबियारिफोरा गोबाव समनिफ्रायनो जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ आरजिआइनि गेजेरजों नांथाबनानै जोंनि बाथौ धोरोमखौ जिकुनु फर्माव बा सेन्सासाव बिदिहै कलिउम थानाय हिसाबै जोङो नागिरबोबाय थादों। जों मिथिनो मोनो गुबुन गुबुन धोरोम जेरैहाय हिन्दु, मुस्लिम, ख्रिस्टियान होननानै फर्मफोराव फिलआप खालामनायाव थायो। नाथाय बाथौ धोरोमखौ जोङो बिदि कलिउमाव नुवा। जायनि जाहोनाव जों बेखौ मिथिनो मोनो जोंनि बाथौ सिबियारिफोरा गावखौनो हिन्दु होननानै हिन्दुआवसो फिलआप खालामनायाव हिन्दु होननानै लिरना हरो। आसलथे जों बाथौ सिबियारिफोरा हिन्दु नङा, जों बाथौसो। आरो बाथौ हिसाबै जोङो बे आसामाव आरो आसामनि खाथि खाला रायजोआव बेफोरखौ नायोब्ला जोङो सेकेन्ड लार्जेस्ट सुबुं अनजिमा थानाय मोनसे बर' माहारि। आरो बे बर' माहारिया जोङो सेन्सासाव जायगा मोननानै बा जोंनि माखासे फर्मफोर फिलआप खालामनायाव जोङो बाथौ बे कलिउमखौ मोननांगौ, फिलआप खालामनो मोननांगौ, बिब्दिहै जोंहा सावरायबोनाया जाबाय थादों। आरो दुलाराय बाथौ गौथुमा बे बिथिङाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो रायलायबाय थादोंमोन जाहाथे जोंनो बे राहाखौ खालामना होयो। नाथाय जोङो मोनसे गोजोनथाव खौरांखौ मोननो हाबाय दाख्लैबावै। क'क्राझारनि जोंनि जि बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टार बिनिनो मानगोनां मुस्रि सारदा प्रसाद मोसाहारि चेयारमेन बिथांमोननि दैदेननायाव आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारनिसिम जि मोनसे मेम'रेन्डाम हैदोंमोन, बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बिथांमोना जोंनो दुलाराय बाथौ गौथुम आरो बिदिहाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि चेयारमेन बिथांनो लाइजाम गांसे दैथायहरबाय जे बर'फोरनो फैगौ सेन्सासाव बाथौ बे कलिउमखौ सेन्सासाव लाखिनाय जागोन बे बाथ्राखौ मिथिहोहरबाय। दा मिथिहोहरनायखौ जों लाइजामखौ नुनो मोननानै जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों आसा खालामदों जिहेथु जोंहा फैगौ 2027 मायथाइयाव भारत नाङैनो मोनसे सेन्सास जागोन, पपुलेसन सेन्सास। बे सेन्सासाव बेवहाय जों आसा खालामदों जे जोंना रिलिजनाव बाथौ कलिउमाबो थागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो बे जाफुङोब्ला जोङो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जोङो गोबां बाथौआरिफोरानो जोंनिया बुंबाय थायो जों दिनै बाथौ धोरोमबाबो जोंनिया बाथौ होननानै लिरनो हानाय जेबो कलिउम गैया, हिन्दुआवनो जोङो लिरनो गोनां जायो, बा सोरबाया आदार्सआव बाथौ हिसाबै लिरो। नाथाय बे हिसाबै जों गासै आसामाव बेसेबां सुबुं अनजिमा जोङो बाथौआरि दङ बेखौ जोङो मिथिनो मोना। आरो गमामायै बे सेन्सासनि गेजेरजों जामारोब्ला जोङो बाथौआरिया बेसेबां दङ बेखौ जोङो मिथिनो मोनगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाबाय मा, जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बुंदोंब्लाबो जों बाथौआरि हिसाबै जोंहा गुबुन गुबुन दालाय बाथौफोर दङ। फ्राय 59 बाथौसो दङ जोंनियाव सारा आसाम नाङै सिबिनाया। बाथौआनो, नाथाय सिबिनाय खान्थिया एसे आलादा आलादा। दा बेवहाय जोंनि जि 59 गुबुन गुबुन बाथौफोर दङ, बे गासै बाथौआरिफोरखौनो जों दिनै नैबे मेसेजनि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे इयुनाव सेन्सासनि गेजेरजों जाफोर सेन्सासनि खामानि जागोन बा गुबुन हाबाफारिफोर जागोन बेफोराव जोंनि बाथौ सिबियारिफोरा बयबो जाहाथे
बे रिलिजननि कलिउमाव जाहाथे बाथौखौ लिरो बेखौ खावलायनाय थाबाय आरो जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारखौबो जोङो साबायखर बावदों जे जोंनो फैगौ सेन्सासनि गेजेरजों 2027 मायथाइयाव जानो गोनां सेन्सासनि गेजेरजों बे सेन्सास खालामनायाव बाथौ धोरोमनि कलिउमखौ जे बिथांमोना सोगोन बे बाथ्रा खोथा होनायनि थाखाय लोगोसेनो जोङो बाथौ ट्रेडिशनेल कालचारेल सेन्टारनि मासिगिरि आरो लिंथुमगिरि बिथांमोनखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बेखिनि इनिशिएटिभ लानानै जोंनि बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव लांनायनि बेलायाव बा मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय बे मोनसे खामानि मावनायनि थाखाय जों आसा खालामदों आरजिआइनि गेजेरजों रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानि गेजेरजों खालि सेन्सासल' नङा गुबुन गुबुन फर्मफोर फिलआप खालामनाय बे फर्मफोराव बाथौ धोरोमनि बे बाथौ कलिउमा जाहाथे थायो बेखौ जोङो आसा खालामदों आरो बेखौ मिजिं खालामनानैनो जोङो दिनै नैबे प्रेस मिट बेखौ जोङो लिंनाय जादों जों दिनैनि बे खावलायनायनि गेजेरजों बेखौबो जोङो बुंनो हास्थायदों जोंनि आसाम नाङै बा आसामनि बाहेराव जेसेबां बाथौ सिबियारिफोर दङ बाथौ सिबियारिफोरा जोंहा गाबोननि दिनाव जोंहा माइनाव फोरबो दङ आरो बे माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिनानै जाहाथे जोङो बयबो आर'ज खालामो जों जाहाथे मोनफुंनो हायो बा बाहायफुंजायो बिनि थाखाय सारा आसाम नाङैनो आसामाव बाहेरायाव थानाय जोंनि बाथौ सिबियारिफोरा गुबुन गुबुन बाथौ सिबियारिफोरा 59 बाथौ सिबियारिफोरा गावबा गाव धोरोमाव थानानैब्लाबो गावबा गाव फोथायनायजोंब्लाबो जिहेतु बाथौ धोरोम बयबो जाहाथे आर'ज खालामो बे जाहाथे जाफुंसार जायो आरो जों बयबो इयुननि हाबाफारियाव साखाफारा जानानै जोंबो बेखौ बाहायफुंनायाव बयबो नाजानांगोन बयबो मदद खालामनांगोन बयबो आवगायनांगोन बेखौ मिजिं खालामदों दा बेखिनिखौ बुंनानैनो आं नोंथांमोननो निउस पर्टेल लोगोसे जोंनि आसाम आरो आसामनि बाहेरायाव थानाय गासै बाथौ सिबियारिफोरनो उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमनि जानानै गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि फोरमायथिनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बिनि अनगायैबो आङो खावलायनो हास्थायदों साबायखर बावनो हास्थायदों दिनै बेखिनिसिमहालागै जोंनि भारतनि जि सेन्सास जागोन सुबुं सानखो सेन्सास जागोन बे सेन्सासनि जि हाबाफारि लागोन बे हाबाफारियाव जिहेतु बाथौ धोरोमखौ कलिउमाव सोसिगोन दा बेखौ मावफुंनो थांनायाव जोंनिनो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिबो बिहोमा दङ आरो लोगोसेयैनो आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि गभर्नर मानोना आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो भारत सरकारनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनखौ जों बाथौ धोरोमनिफ्राय साबायखर बावदों आरो उननि हाबाफारियाव बे खामानिखौ मावफुंनायाव मोजाङै इनिशिएटिभ लानानै खामानि मावलांगोन जोंनि आथिखालनि गोदानै सायख'जानाय बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौबो उननि हाबाफारियाव इनिशिएटिभ लानानै मावफुंलांगोन होननानै जोङो मिजिं खालामदों बेखिनिखौ बुंनानै बिथांमोननो गासैनोबो जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन
बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सोनार लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।